उनावहाय बेनि बर्थडे सेलिब्रेशन खालामनानै जों सानैजोंहाय सेलिब्रेशन खालामनाय बेनि फर्स्ट टाइम सो फाइनली मैंने ले लिया है यहाँ पे हेलो नायगिरिफोर खुलुमबाय बयनिसिमबो तो दिनैहाय स्पेशल मोनसे माने बेनो जाहैबाय दिनैहाय आंनि बोराइनि बार्थडे तो बिनि जुनैनो आं फैदों नै दिनैहाय केक शपआव मियामर बेवहाय मियामर नायनि मा फ्लेभारनि केक मोजां मोनो केकफ्रा गासैबो बेवहाय दङ तो मा फ्लेभारनि लांनांगौ जाखो कन्फ्यूजन जाबाय आं वेनिला आलमन्ड लानाय ना बटरस्कच एक्चुअली दाखालि आंनि बर्थडेआवहाय लाङामोन तो आं सानबाय वेनिलाखौ लांनोसै नामा वेनिलाखौनो लादोनि बेबादि बेवहाय गासैबो मोनो नामटा ना হ্যাঁ तो बेफोरबादि नै बेवहाय पेस्ट्रिसबो मोनो ओमफ्रायहाय ड्राई केकनो मा होनो गासैनो मोनजोबो पिंक कालारा बादा साटाय नङा होननानै आं मायखिसे डार्क कालार होनोहाय डिप कालार तो केक अर्डार खालामनानैहाय जोङो एसे बाजार खालामफैग्रोबावबाय ओमफ्रायहाय बेनोहाय गोरलैनो गिफ्टखौबो बायनांगौ तो आंनि डिउटिबो दंबावो दा टाइमा एकदम गोख्रै खारला खारलि आं केकखौ न'निफ्राय लांनायसै तो नोंथांमोना नायबाय थादो आं बेनोहाय गिफ्ट लांनो फैदों तो गिफ्टा आं सानबाय माने जि जिनिसा लाइफ टाइमनि उनावहाय माने दोनजायो बा दोननो हायो तो बेफोरबायदि जिनिसफ्राखौ होला मोजां जायो मेम'रिनि उनावहाय तो बिनि जुनै आङो सानबाय दिनैहाय गल्डाखौहाय बिनो मोनसे गिफ्ट होनायसै नैबेखौहाय दा पसन्द जादों नैबेखौ बेखौ पसन्द जाबाय बेखौबो मोनसे पसन्द जादों तो आं डिसाइड खालामबाय नैबेखौनो लानायसै होननानै बेवहाय गोबां डिजाइन दङमोन नै डिजाइननि मथे आं बे मोननैखौनो बांसिन मोजां मोनबाय তো দাদা হলমার্কে তো মানে যে দামে নেওয়া হয় ওই দামটাই থাকে না পরবর্তীও না দামটা না অ্যাকচুয়ালি তোমার ওয়েটটা সেমই থাকে আচ্ছা ফিউচারে যখন চেঞ্জ হবে তখন সেখান থেকে কোনো লেস হবে না আচ্ছা এই হচ্ছে ব্যাপার দাম তো আপ ডাউন হতেই পারে হ্যাঁ ওয়েটটা কম হবে না ওই একই থাকবে এই যে যেমন মাত্র দুজনে বিক্রি করে গেল সেই 3-4 বছর আগের নেওয়া আচ্ছা যা ওয়েট ছিল 100% দিয়ে ক্যাশ নিয়ে গেল তো এটা কত পড়বে বললেন জানি দেখছি আমি হিসাবটা করি ফাইনালি ওজনটা করে নিই हाँ चैनल अच्छे हाँ और भी बहुत सारे सुंदर सुंदर यहाँ पे इयररिंग्स है बिल बनेगा फोन पे করে দিই फाइनली आंगने नहीं अरे आंग तो ला दे সিগনেচার अच्छा दनिगामन छठ के स्पेशल आने की नहीं हो ना दनिगामन बेशिरभाग सभी लोग फोन पे गूगल पे ये सब चलाते हैं ফোন পে খামাইছি নাম্বার फोन पे खिलाने जी ও হুতি ভালো লাগছে দাম দাও 23,000 কত হলো 23,483 फाइनली मैंने ले लिया है यहाँ पे जों सना दखाननिफ्राय ओंखारबाय सना दखाननिफ्राय ओंखारनानै रुमाव थांनायसै आंनि डिउटिबो दं बहुतनो गोख्रै ताराहुरा तो मैयाहाय आंनि मम्मीबो फैदों
दा मावनानै जानोबो एसे खस्थ' जायो डिउटि थाङा फैनानैहाय बेनि जुनैनो बहुत खस्थ' जाबाय बेनि जुनैनो माम्मिखौहाय साननै सानथाम थाफैथ'दो होननानैहाय लिंहरना आङो फैनानैहाय न'आव फैदों माम्मिया साननै सानथाम थानानै आरोबाव माम्मिया न'आव थांफिनबावनाय थ' नायगिरिफोर आं फाइनालि रुमावहाय सफैफिनबाय रुमाव सफैनानैहाय आङो गोख्रै बिनि केकखौहाय आङो हानायसै हाहोनायसै माने हाहोनायसै बेखौहाय स' बार्थडे बयफ्रेन्ड आंनि बयफ्रेन्ड आंखौ सिनायोना सिनाया हाय आंनि भिउवार्स बोरायनानै बार्थडे खुंबावलै थ' उनावहाय बेनि बार्थडे सेलिब्रेसन खालामनानै जों सानैजोंहाय सेलिब्रेसन खालामनाया बेनो फार्स्ट टाइम थ' बेनि जुनैनो आं सानबाय डिउटियाबो छुट्टि मोनाखै आंने छुट्टि मोनब्लालाय मोजां जानायमोन मोनसे प्लानिंफोर खालामजानायमोन माबा बाहेरायाव गिदिंहैनायनि माबा मोनसे खिन्थु उपाय गैया मा खालामनाय बिदिनोसै थ' बेबि फैदो दे आं एसेबां स्पेशल बानायनो हायाखिसै तबुओनो आंनिफ्राय जेटुकुनि जायो आं गोरलैहाय सेलिब्रेसन केक काटिं खालामनानैहाय खालामनो सानबाय आङो भिडिअखौनो अन खालामनो बावदों नायगिरिफोर एथ' माने माबालायथिबाय खाथियाव लानानै दिन्थिलायदों भिडिअ अनआ गैया बेखौनो नुवाखै थ' नोंथांमोननो आं दिन्थिफिननि नै बेनो केक लाबोनाया बेनो औ ओमफ्राय बेयो हाखांबाय ओमफ्रायहाय बे स्मल गिफ्ट बेनोहाय आं होबाय आंनो सरप्राइज गिफ्ट लाबोबावबाय बेनो थैयोना थैयो नालाय ओरैबो जाबाय आं मेवो आं लाबोबावगोन बेयो माने बोराय जासे बुरै जासे मेम'रि थानाय मिथिबाय बेनिखायनो आं सानबाय गिलिरखा बेनो 5 ग्रामसोनि खाथियाव दंखायो थिखांबाय थानांगौ आरो बेखौ लाबोबावो बेबो गिलिरावसो मानो लाबोबावो माने देनां बोरायलाबो बिदिनो गोसोआव थायो मिथिबाय मानसियालाय सानसे थैखानाय ना जुदि आं थैग्रोयोला बुरैया आंहाय बार्थडेआवहाय बे गिफ्टखौ होआमोन होननानैहाय गोसोआव थानाय ना जोंनि हाबायावहाय बे रिङाखौ गानहोआमोन आङो बेयो आंनि फार्स्ट जों हाबानि परे सेलिब्रेसन खालामदोंमोन बार्थडेआवहाय आंनो बेखौ होदों होननानै गोसोआव लानाय होननानै आं साननानै लाबोबाय मा खारन गाथेनबो जिनिसफ्रानो जेमन नोङो खय जायो जेखुनु जिनिसफ्रानो पुराना जाला नष्ट जायो सामा जायो पुराना जालाङो खिन्थु सना जिनिसफ्राथ' नोङो बे थाबाय थायोना अलवेजनो बिनि जुनैनो खय जालाबो मैला जालाबो बेखौ वाश खालामब्लानो बेयो थाबाय थायो परिष्कारैनो बेनि जुनैनो आंनो बे गिफ्ट आइडिया मारै मोनखो बेबि गोजोनबाय थेंक इउ सै अच्छा थ' आं बयबो बुंखाबाय फार्स्ट टाइम आंनि बार्थडे लाइफआवनो फार्स्ट टाइम केकआ मा स्टाइलमोन बिथांजोनि भिडिअ नायदो आं खेबासै जेबो आदसा शपिं बजार बानायखांबाय लानानै फैबाय बिदि लाइफआवहाय अलवेज मोजां खामानि मावनो चेष्टा खालाम मोजां थालां ओमफ्रायहाय दा बयसाबो जसेनो देरलांनाय असेनो लाइफआव हयथ' जोङो पिछला जोंनि लाइफखौहाय जों जेब्ला नायहरनो गोरलै बयसखौहाय जों जेब्ला नाहरनो सानो जों गोरलै समावहायसो बेसे हेप्पिमोन जों गोरलै समावहाय बिदि आजादिमोन खिन्थु माने गाथेनबो एजनि मोनसे खास एहमियत दङ जे माने बे बयसा थांखांला जोङो बेखौहाय जों रिटार्न मोनफिना ना थ' बिनि जुनैनो इच एन्ड एभ्रि बोसोर बयस समावहायनो जों लाइफनि प्रत्येकटा मुहुर्तखौ जोङो एन्जय खालामनांगौ जाहाथे जोङो लाइफआवहाय बेबायदिनो खुसि थानो हायो जाहाथे जोङो थैनायनि सिगां बयसआवहाय सोनानै जोङो रिग्रेट जाया जे जोंनि लाइफआवहाय जोङो माबा मोनसे मिस खालामदों बेखौनो आं सानो
स' नायगिरिफोर दिनैनि बे ब्लगआ बे मानियानोसै